बगामाटी जोंहा टुरिजिम दङ, गोबां बेवहाय टुरिस्ट प्लेसफोर दङ, मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामो। बे लामाजों आथिखालाव तेजपुर अरुणाचल जेरावबो मानसिफोर थाङो। दा नंखायनो नैबे जायगाखौ जों सायख'नाय जादों आरो बेवहाय आं सानदों जे बे जि थांखिखौ लानानै बेवहाय बेखौ गायसननाय जादों बेयो जाफुंसार जागोन। बिनि थाखायनो जों मोनसे कमिटि बानायगोन इमिडिएटलि। जोंहा बेवहाय इएमबो दङ, लकेल एमसिएलए बिथाङा, आरो जोंनि बाखिखिनि जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे कमिटि बानायगोन जाहाथे बिनि मेनटेनेन्स आरो बेखौ सामलायनाया मोजां जायो। जोङो बिटिसि ओनसोलाव गासै मोनबा जोंनि जिहेतु बेवहाय इन्डिजिनास फुडा जोबोद पपुलार, जोंनि फिथानिफ्राय लानानै बायदिसिना ओंखाम ओंख्रिफ्रा जोबोद माने पपुलार आरो डेलिशियास, मानसिफ्रा मोजां मोनो। आरो जोंनि दानाय लुनायफ्रावबो गोबां जिखिनि प्रडाक्ट बेखौ माने मानसिफ्रा नायगिरो। दा बेनिखायनो जोङो गासै मोनबा बेबायदि एम्प'रियाम आरो फुड कर्ट बानायनायनि थांखि लादोंमोन। दा फार्स्ट नैबे नाग्रिजुलियाव बियो जाग्रोबाय आरो दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। बिनि उनाव बेवहाय मोनसे कमिटि दानाय जागोन WPTनि आन्दाराव, आरो बे कमिटिया बेखौ सामलायगोन। आरो बेवहाय जोंनि लकेल आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप माने आइजोफोर जिफोर प्रडाक्ट खालामो बेखौ बेयाव लाबोनानै फाननो हागोन। आरो बेवहाय गासैबो फेसिलिटिया थागोन बेवहाय, ओंखायनो आरो बे सेक्युर जागोन। दा बेखौ लानाय जादों आरो नैबे जायगाखौ सायख'नाय जादों। बेवहाय बगामाटी जोंहा टुरिजिम दङ, गोबां बेवहाय टुरिस्ट प्लेसफोर दङ, मानसिफ्रा थांलाय फैलाय खालामो। बे लामाजों आथिखालाव तेजपुर अरुणाचल जेरावबो मानसिफोर थाङो। दा नंखायनो नैबे जायगाखौ जों सायख'नाय जादों आरो बेवहाय आं सानदों जे बे जि थांखिखौ लानानै बेवहाय बेखौ गायसननाय जादों बेयो जाफुंसार जागोन। जों नुबाय बेराफारसेनो बेखौ बेखेवनायाथ' गोरलै खोथा, खिन्थु नाथाय बेखौ रैखानाबेक्षन होनायनि बेलायाव बिनि थाखायनो जों मोनसे कमिटि बानायगोन इमिडिएटलि। जोंहा बेवहाय इएमबो दङ, लकेल एमसिएलए बिथाङा, आरो जोंनि बाखिखिनि जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे कमिटि बानायगोन जाहाथे बिनि मेनटेनेन्स आरो बेखौ सामलायनाया मोजां जायो।